नों लेंहरनो नाङा आं बुंनायखौ मानि आं जेखि जाया आंनि फिसायाल' मोजां जाथों फै आयै आयै नों बोरै दं आयै नों बारा जाथारदों नामा ददेरे फिसा नों मानो फैखो नों माला फैखो फिसा आयै आं नोंखौ गोसोखांनानै थानो हायाखै बेनिखायनो फैबाय आयै नों बारा जाथारदों ना आंनि देहायालाय बिदिनोसै फिसा नों जेबो दुखु दाजा फिसा मोजाङै फराय फिसा नोंल' मोजां मानसि जा आंनि थाखाय नों जेबो दाजा फिसा जों बिमा माहारिया अरायबो फिसानि मोजांखौ लुगैयो फिसा नोंल' मोजां जा ददेरे हस्पिटालाव लांबा मोजां जागोन नामा नाङा फिसाफोर आं जेबो जायाखै नोंसोर आंखौ हस्पिटालाव दालां नोंसोर आंनि थाखाय जेबो दुखु दाजा फिसाफोर आं मोजाङैनो दङ ददेरे बिदिब्ला आं थांसै नामा आंहा एसे खामानिबो दङ जागोन दे थाथ'दो ददेरे थाथ'दो नोंथां मादैखौ मोजाङै नाय ददेरे बियो सोरमोन बियो लेभिस्टन आंनि मोजां मोननाय मा मोजां मोननाय औ बियो आंनि मोजां मोननाय बियो आंखौ फरायनायाव गोबां हेफाजाब होबोबाय आरो बिनि गोसोआ जोबोर मोजां आरो जोबोर गुवार बिदिब्ला ददेरे फिसा थां रेस्ट लाहैदो नोङो जागोन दे आयै नों बहा थांनो नागिरदों जेरावबो थाङा
रिन्दाव माखौ एसेबां हारसिङै सानबाय थाखो नोंलाय? ओहो जेबो सानाखै नों माला फैस्लाबखो? मा फैनो मोनामोन नामा? आरे आंथ' फैनो मोना बुङाखैना आं नों फैनायखौ आन्दाज मोनैखायसो सोंदों आङो। रिन्दाव नोंहा थारैनो माबा मोनसे जामारदों। नों मानो एसेबां दुखुआव थाग्रा जालांखो? आंहा जेबो जायाखै ददेरे आंनि गोसोआलाय बिदिनोखासै। रिन्दाव आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ। नोंनि निदान खैफोदाव आं एसेब्लाबो हेफाजाब होनो हागोन होननानै, जेराव नोंबो आंखौ गावनि आंगोनिफ्रायबो बांसिन हेफाजाब होयो। बुं रिन्दाव नोंहा मा जादों? गासिबो आंनि आंगोजों बेफोरबायदि बराद आंहा गैया। आं बैफोरबायदि आयनासो जेराव रावनिबो सावगारियानो बेरखाङा। दुखुजों एंगारहायै सोमोन्दो आंहा गोबां दं। सुखुनि बराद इसिबां आंहा गैया। आंखौदि सोरबा गोसोखांबाय थागोन बिब्दिनो आंहा खुसिबो जानाय गैया। गोसोआव सोदोबानो गैया जायो। गावनि दुखुखौनो आङो बबा बायदिल' जानानै थायो। अब्लाबो सिरि सिरियै गोसोआव सानखुमायो सोरबा सासेबाबो बुजिगोन होननानै। रिन्दाव गोसोखौ एसेबां गोरलै खालामनानै लानाङा जे नोंनि गोसोआवल' दुखु दं। दुखुआ बयनावबो दङ, नाथाय बे दुखुखौ लाखुमानो रोङैयासो बयनावबो गैया। गोबां खम सुबुंफोरनावनो दङ। रिन्दाव नों गोसोखौ गोरा खालामनांगोन। जिउआव दुखु दं होननानै साननायजों नारसिनजानायनिफ्राय बारग'नो नाजानांगोन। जाय साननाया गोसोआव गुलि गुलि गेलेफैबाय थायो बेबायदि साननायखौ आं बोरै बावगारनो हाबावनो ददेरे? आं हानाय नङा ददेरे। साननायानो आंनि आंगो जाबाय। बेनो आंनि गोसोखौ दोरबो खामग्लिहोनो फोरोंबाय। बिदि होननानै गोसोखौ एसेबां मानि लोरबां दाखालाम रिन्दाव। नोंजों लोगोआव आंबो दं रिन्दाव। आं अराय सम नोंजोंनो थागोन। खुगाजोंल' बुंनो गोरलै ददेरे, नाथाय गोसो आरो आखलजोंसो मावनो गोब्राब। गाबोन समफोरनो नों गुबुनजों हाबा जाहैगोन, संसार जानायनि गथ' गथाय खांनायनि फारसे सानहैगोन। अब्लाखि नों आंखौ गोसोखांगोन? बे माब्लाबाबो जानो हाया ददेरे। मेगनजों नुनाय समावल' आंनि गोसोखौ गोजोन होनो दासान नोङो। मा नोंहा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा रिन्दाव? फोथायनाय थायोब्लाबो फोथायनायखौनो सिफायलाङोबालाय अब्ला आं बोरै फोथायनो? मा आं नोंनि फोथायनायखौ सिफायदों? मा नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैमारा? नङा सिफायाखै। आं ओरैनोसो होनदों। थुथु थांसै। ओहो आं थाङा। आं थांनायनि सिगां खिथा, आं नोंनि मा फोथायनायखौ सिफायदों? बेयाव थानानै गोरलैफोरबादि एंब्राबाय थानाङा। थुथु थांसै। आयै आंनि नोंनो दै लाबोदों। सिखारलाय आयै। आयै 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 मा जाखो नों आयै? आयै आयै आयैलै नों आंखौ मानो गारनानै थांखो? आयै आयै आंखौ मानो हारसिङै गालांखो? आयै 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 आयै